खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। दिसेम्बरनि गेजेरावनो जोंनि मोनथाय रिहेबिलिटेसनखौ जोंनो होआब्ला थारैनो दिसेम्बरनि उनाव जोङो राजा लामा एबा गणतान्त्रिक आन्दोलन खालामनाय जागोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बारग' एनडिएफबि बिथांमोनहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव माखासे बारग' एनडिएफबिफोरा गोबाङानो रिहेबिलिटेसन मोनदोंमोनब्लाबो नाथाय गोबाङानो थालांबावनायखौ मिथिनो मोननाय जादों। जेराव बेनि अनगायैबो लोगोसे गोबांथार मुंख्लङारि न'खर बिथांमोनहाबो मोननाय जायाखै। नंगौ, बेफोरबायदि जाथायखौ लानानै सम सम खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरा गोबांथार बायदिसिना बाथ्रा बुंबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव माखासे गोबांथार बारग' एनडिएफबिफोर जायफोरा रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोनहा खौसे जानानै मोनसे सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बिथांमोनहा सावरायलायनायनि गेजेरजों फैबाय थानाय दिसेम्बरनि गेजेरावनो थारैनो रिहेबिलिटेसन मोननांगौ मोन्थायखौ मोनाब्ला उननि समाव गोबांथार गणतान्त्रिक आन्दोलनजों सोमावसारलांगोन होननानैबो बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि बारग' एनडिएफबि बिथांमोनहा पुलिस रिपर्ट बायदियै बिथांमोनहा भेरिफिकेसनबो जाखांजोब्बायमोन। नाथाय दिनै होगोन, गाबोन होगोन, उनाव मोनगोन होननानै बेबायदिनो सरकारा थगायबाय थादों होननानैबो बुंथिनानै होदों। बेनिखायनो बिथांमोनहा थाबैनो दिसेम्बरनि 15 अक्ट'सोनि गेजेरावनो गावसिनि मोननांगौ मोनथाय रिहेबिलिटेसनखौ मोननो थाखाय सरकारनिसिम खावलायहरनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिटिसिआव थाबैनो सिएसपिखौ दाफामफिननानै लेखा गोरों लाइमोनफोरनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ थाबैनो थिसननांगौ। लोगोसे बिटिआरआव पास जानानै थानाय टेट क्वालिफाइड बिजाथिफोरनो फोरोंगिरिनि साख्रिखौ थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै थिसनथाइ होनांगौ। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिपेन बर' बिथाङा एबा दुलाराय बर' फरायसा आफादा मैया मोनाबिलि समाव मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादोंमोन। जेराव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो सिएसपिखौ बिटिसिआव आथिखालाव थांनाय 2021 मायथाइयाव गभर्नर रुल जानाय समाव सिएसपिखौ उइथड्र खालामनाय जादोंमोन। थारैनो बे सिएसपिखौ बोखांफिननानै थाबैनो गोदान दाफामफिननानै बिटिसिनि बेखार जानानै थानाय लेखा गोरों लाइमोनफोरनो साख्रि होनांगौ होननानैबो दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो आथिखालाव रोजा टेट क्वालिफाइड बिजाथिफोर दङ। बेफोरखौ थाबैनो जोंनि बिटिआरआव साख्रियाव थिसनथाइ होनानै फरायसालिनि फोरोंगिरिनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै लानांगौ होननानैबो बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो थारैनो बिथाङा दिपेन बर'आ बुंथिबावनाय बायदिब्ला आथिखालाव गोबां राजखान्थि दैदेनगिरि आरो राजखान्थि दैदेनगिरि नङै बिथांमोनहानो बिटिआरनि एबा बिटिसिनि मोन 16टा डिपार्टमेन्टखौ आसामनो हरफिनबाय होननानै बुंथिबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बे बाथ्राखौ दिपेन बर' बिथाङा खेंफोरथि होनानै बुंदों दि बिटिआर सरकारा थारैनो डिसिनो मोन 16टा डिपार्टमेन्टखौ नायफामनो थाखाय होनाय जादोंमोन। बेनिखायनो बिथाङा बुंथिबावदों दि थारैनो बिटिआरनि बेबायदि डिसिफोरनो मोन 16टा बिफानखौ होनानै जेबो लाब जायाखैब्ला थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा बोखांनानै लाफिननांगौ होननानैबो बुंथिनानै होबावदों। थारैनो आथिखालावबो सरकारि अफिस आदालतफोराव खामानि मावग्रा आइजो मानसिफोरा रैखाथि गोमारा नामा? मिथिनो मोननाय बायदिब्ला मैयाबो बेबायदि एखे जाथायानो जाबावदों। जेराव अफिसनि माखासे अफिसारफ्रानो सासे बर' आइजोखौ गाज्रि आखुथाय बाहायदों। जेराव बिथाङा गावनि जाथायखौ लानानै खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि जाथाया मैया गुबैयै जादों डिआइसिसि मुसलपुर अफिसाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला डिआइसिसिनि गोबांथार खामानिखौ आथिखालाव तामुलपुरनि एडिसिआइ अफिसाव मावहैनाय जाबायब्लाबो नाथाय गोबांथार खामानिफोरखौनो दासिमबो बाक्सा जिल्लानि मुसलपुर डिआइसिसि अफिसावनो मावबाय थानांगौखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो तामुलपुरनि एडिसिआइ अफिसाव खामानि मावग्रा सासे बर' आइजोआ डिआइसिसि अफिस मुसलपुराव थांनानै माखासे गोनांथार खामानिखौ मावहैनाय जादोंमोन। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बिथाङा डिआइसिसि अफिस मुसलपुराव थांनाय समाव बिथाङा नुहैनाय जादोंमोन। जेराव माखासे हौवा खामानि मावग्रा बिथांमोनहा अफिसावनो जौ लोंदों आरो बायदिसिना पार्टि जानायखौ नुहैनो मोननाय जादोंमोन। जेराव
बेबायदि जाथायखौ लानानैनो बिथाङा गोजोननाय मोनाखैमोन। गुबुन फारसेथिं बे अफिसावनो खामानि मावग्रा एसआइ दुर्गाकिंकर भट्टाचार्य बिथाङा गावनि सायाव गोबांथार बायदिसिना सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों, जेराव आइजोफोरखौ जानला मोनला दांदों आरो दांथावै जायगा एबा बायदि गाज्रि आखु बाहायनायखौ नुनो मोननाय जादों होनना बुंथिनानै होदों, जायखौ लानानै बिथाङा गावसिनि अफिसाव थानाय गोजौ अफिसारफोरनो जाथायखौ फोरमायनानै होदोंमोनब्लाबो नाथाय गोबांथार अफिसारफोरानो बिथांनि खोथाखौ मानियाखै, जायनि जाहोनाव बिथाङा जेबो उफाय गैयैनि जाहोनाव मुसलपुर पुलिस थानायाव मोनसे एफआइआर होनाय जादोंमोन, जायखौ लानानै पुलिसफोराबो अफिसाव थांदों। लोगोसे अफिसाव थांनानै गासै जाथायफोरखौ मिथिहैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेनि सायाव राहा लानांगौ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव बिपिएफनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि आरो लाइमोनफोरनि मोनसे जथुम खुंनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरा आरो राजखान्थि दोलो आफादफोरा गावबा गाव राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थादों। जेराव बेबायदिनो आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोआबो गावसोरनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थानाय बायदिनो मैयाबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव मोनसे लाइमोनफोरजों लोगो हमनाय आरो मोनसे ग्रेट जयनिं हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै आथिखालनि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव एबा नुजाथिनायाव गोबांथार लाइमोनफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ दुखु मोननानै बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे इयुथनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी आरो गोबांथार बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझारनि कमार्स कलेज नब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' दैदेनगिरिफोरजों सावरायलायनाय मोनसे हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै हाबा मावबोबाय थानाय बायदिनो फिन मैयाबो आरोबाव मोनसे बर' दैदेनगिरिफोरनि जथुम खुंनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ गोबाव समनिफ्रायनो लाबोबाय थानाय बायदिनो मैयाबो बे हाबाफारिखौनो लानाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि, बिएलटिनि बारग' दैदेनगिरि, लोगोसे एनडिएबिफोरनि बारग' दैदेनगिरि आरो भलान्टियार्स फर्सफोरनि बारग' दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि बारग' दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों गुबैयै बे सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनाय आरो बिकेडब्लिउएसि गावखुंथायखौ मोगथां महर मोनना होनाय बेफोर गासिबो बाथ्राफोरखौनो लानानै सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'। लोगोसे बे हाबाफारियावनो बर' थुनलाइनि मानगोनां आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा थारैनो बुंनानै होदोंदि गोरोबथा बायदियैनो बिटिआरआव गं 60 समस्तिया जागोन, बेयाव सोरबा राजखान्थिगिरिफ्रा खर' सानांगौ जेबो गैया होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों।